PHE को सोफिनबाय 2019 आव स' नैबेवहाय गोबां फेसिलिटिसफोर दोननायनि समावहाय एभेलेबल जानांगौमोन एमप्लयिसफोरनि अभाब जानाङामोन दिनै एमप्लयिसफोर जाय दङ सासे ना सानै बिथांमोना समय मथे बेथन मोननांगौमोन बा बिथांमोना रेगुलाराइज नंगौना नङा जायनि जाहोनाव दिनै माखासे खामानि मावनाया समय मथे जायाखै आरो लोगोसेनो जिबायदि जानांगौ बेबायदि रेगुलार जायाखै स' खुलुमबाय बयखौबो हेल' एसपि ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेल' एसपि ब्लग चेनेलावहाय बरायनाय थाग्रोबाय भिडिअखौ कमप्लिटलि नायजोब नङाब्ला आदा ससेल' नायोब्ला हयथ' किसुमान खोथाखौ नोंथांमोना बुजिनो हानाय नङा आरो बुजियैनि जाहोनाव आंखौ गोरोन्थिबो साननो हानाय आरो गोरोन्थिया जाबाय बायोब्लाबो आं आसा खालामदों नोंथांमोना निमाहा होगोन होननानै स' नैबे दिनैनि टपिकआ नोंथांमोना एसे हमदांना मोननो हाबाय दिनै कमप्लिटलि PHE डिपार्टमेन्टनि जितु दैनि स्किम्सफोर फैनाय आरो जा लेटेस्ट जितु 2019 आव गोदान स्किम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो इन पार्टनारशिप विथ स्टेट्सफोरजोंहाय पार्टनारशिपआव जल जीवन मिशन JJM स्किमखौहाय 15 आगस्ट 2019 आव लन्च खालामनाय जादोंमोन स' बेखौ हयथ' गोबाङानो मिथिगौ स' नैबेखौ बेजों रिलेटेड दिनै नैबे जोंनि जितु ओनसोलनि PHE सुबुनखाता उत्तर कुसियावहाय गायसनजानाय मोनसे फुराना PHE बुंनांगोन नैबेनो मोनसे जिउनि थांना थानायनि मोनसेल' राहायानो नैबे PHEनि सायाव डिपेन्डेन्टमोन आरो कमप्लिटलि साप्लाइखौ होजोबनो हायाखैब्लाबो नन फांक्शनिं जानानै थानायलाय बयबो नैबे दैखौहाय मोनलोंनो हायाखै आरो गोबां जाहोन दङ फुंखानि दै लोंनाय फुंखा बुरनानैहाय दै लोंनाय ओरैबायदि थासारिमोन मोनसे समाव जियानो हक लाइट गैयि समाव बयबो मिथिगौ माबायदि सिटुएशनजोंहाय थायोमोन आरो खोमसि खोमलाव थायोमोन थिग बिदिनो लासै लासै BTC फैनायजों लोगोसे गामि गामि कारेन्टबो फैबाय हरावबो स्रां जाफैबाय स' नै बेफोरबायदि थासारि साथि जलायनाय लेम जलायनाय ओरैबायदि थासारिफोर दंमोन मोनसे समाव बेलासेनि खमैब्लाबो 5:30 नङाबा 6:00 लेमखौ साथिखौ खोमोरनानैहाय बयबो न' सिङाव उन्दुजोबनानै थानाय मोनसे थासारिमोन जियानो हक लासै लासै थोरिनि न'निफ्राय थिंनि न' जाहैबाय बेरा इन्जुर हा लिरनाय न'निफ्राय कनक्रिट न'आवहाय कन्भार्ट जाबोहांबाय लासै लासै दासिमबो जाजोबाखै अब्लाबो जागासिनो दं स' गोबां आपग्रेड जाबाय नाथाय जोंनि नैबे PHE मोनसे नायल' जाल' PHE दासिमबो रिन'भेसन खनसे जादोंमोन नाथाय आउटार साइडआवल' खिन्थु जितु बेयावहाय जि फेसिलिटि होनो गोनां दंमोन नैबे दासिमहालागै जाफुङाखै आरो फिन खनसे 2019 आवबो JJMनि थ्रुयै माखासे स्किम्सनि थ्रुयैहाय गोबां फेसिलिटि प्रभाइड खालामनाय जादोंमोन स' नैबेयावहाय मा डेभेलप जाखो बेखौ सावरायनायनि सिगां नोंथांमोननो फोरमायनो लुगैयो नैबे 2010 आवहाय इन'गरेट खालामजानाय मानगोनां बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथां NLCPR नन लेप्सेबल सेन्ट्रेल पुल रिसोर्सेस नैबे स्किमनि आन्दारावहाय 1998 सनाव नैबे स्किमखौ लन्च खालामदोंमोन स्पेशेलि नर्थ इस्टार्न रिजनफोरनि थाखाय बे नन लेप्सेबल माने मा होनना फोरमायदों बेवहाय बे माने ओरैबायदि माने फिजिकेल इयार जितु ना फाइनान्सियेल इयार फैयो जेनेबा हमना ला 2023 निफ्राय 24 नैबे दा मार्च दान नैबेयावनो बे स्किमा जाजोबनांगौ बेफोरबायदि बेनि उनावहाय माखासे फाइनान्सियेल रिलेटेड इश्यूसफोर रिटार्न जाफिननाय नाथाय नैबे जितु नन लेप्सेबल नैबेयावहाय बे माने खामानिखौ नोंथाङा फोजोबनो हायाखैब्लाबो कन्टिनिउ खालामबाय थानो हायो जेब्लासिम बेयो कमप्लिटलि बिल्ड जाया स' नै बेफोरबायदि स्किम मोनसे 10% इयार मार्क खालामनानैहाय स्पेशेलि जि जायगायावहाय माने इनफ्रास्ट्राक्चारनि गेप जालांदोंमोन बेफोरखौहाय फुलफिल खालामनो थाखाय नैबे NLCPRनि स्किमखौ लाबोनाय जादोंमोन स' नैबेनि थ्रुयैनो 2010 आवहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि नैबे ओनसोलाव PHEनि आन्दाराव नैबे स्किमखौहाय लाबोनाय जादोंमोन स' खोथाया JJM आव जितु नैबे PHEखौ सोफिनबाय 2019 आव स' नैबेवहाय गोबां फेसिलिटिसफोर दोननायनि समावहाय एभेलेबल जानांगौमोन एमप्लयिसफोरनि अभाब जानाङामोन दिनै एमप्लयिसफोर जाय दङ
सासे ना सानै बिथांमोना समय मथे बेथन मोननांगौमोन बा बिथांमोना रेगुलाराइज नंगौना नङा जायनि जाहोनाव दिनै माखासे खामानि मावनाया समय मथे जायाखै आरो लोगोसेनो जिबायदि जानांगौ बेबायदि रेगुलार जायाखै स' बेफोरबायदि आरो जिबायदि माने पियर माने लिभिं स्टेन्डार्डखौहाय आपग्रेड खालामनो थाखाय जितु नैबे घर घर जल बा न'खर न'खर दै कानेक्शन खालामना होनाय जितु फेसिलिटि दिनै बे 2019 आव JJM नि थ्रुयै लाबोनाय बे लिभिं स्टेन्डार्डखौ आपग्रेड खालामनायनि थाखायनो नैबे स्किमखौ लाबोनाय जादों नङा होमबा नाथाय दिनै पाइप आरो खुन्थिया बसायनानै बे पाइप आरो खुन्थियाखौ नायनानै जोंनि जितु लिभिं स्टेन्डार्ड बा हेल्थखौ लानानै जितु कनसार्न दङ बेफोरो मा दैया गवालाबासिनो जोङो नायदावनानैहाय बिदिनो माने इमप्रुभ खालामनो हासिगोन नामा दिनै स्किम्सखौ हमनानै गोबां क्रर बाजेट्सनि जितु एमाउन्ट हमनानै दोनदों एस्टिमेटआव बेफोरो दिनै जोंनि BTC हालामाव फुल्लि इउटिलाइज जादोंना जायाखै स' खोथाया गोबां दङ फुल डिटेल्सै थाङोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन आं बेनिखायनो सुंद'यै नोंथांमोननोहाय स्ट्रेट अवे माने सिम्पल भाषायाव बुजायनो नागिरदों बर्तमाननि सरकारा मा खालामदों जल जीवन मिशन हर घर पानी घरे घरे पानी ह'म वाटार कानेक्शन बेफोरबायदि फेसिलिटि प्रभाइड खालामनो नांसिगौमोन 2024 नि आन्डारावनो नाथाय दिनैसिम पाइप कानेक्शना जाहैबाय नाथाय साबैसेया दैखौ मोननो हादों बा समय मथे मोननो हादोंना हायाखै नैबे बिराद गिदिर सोंथि आरो दिनै बेनि प्रुफ फोरमाना बयनिबो न'खर न'खर दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन जायफोरना दै पाइपआ गायजाबाय लामाया जावदों पाइपआ बहायदों लामा फारनैथिंबो पाइप बहायदों ओरै जावलाय माने जावै जेरैथिंबो पाइप बहायनायखौ नुदों नाथाय बै साप्लाइ जेनिफ्राय दैया साप्लाइ फैयो वाटार साप्लाइनिफ्राय मिनि PHE गायसनदों गोबां दिनैनि समाव नाथाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन मा अपारेटरनि अभाब अपारेटर दंबाबो बिथांमोना बेथन मोनैलाय खामानिखौहाय थिग मथे मावनो हायाखै बा फुल हार्टेडलि माने बैहाय आङो मावनानै स' बेफोरबायदि माखासे जेंना नुजाथिदों आरो नैबे जितु PHE नि बाथ्रा आलदाखौ दोनथ'बाय नैबे जोंनि PHE नैबे उत्तर कुसि सुबुन खातानि जितु PHE बेनि हालोदखौ नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुलांबाय थानो हागोन ओरैबायदि माने बेवहाय साफा सुफा खालामनांगौ गोनांथि आरो जोबोद गिदिर मोनसे बांल' बानायदोंमोन बेवहाय बेनि रेन'भेशननि खामानि दङ बोरमा दाउ बायदिसिना आलाय सिलाय दाखोर दाला जोंहाय बुंफबजोबनानै दङ आरो थिग बिदिनो दैनि जितु थांखिफोराबो मोजाङैहाय साफा सुफा खालामजायाखै जितु नोंथांमोना अलरेडि स्क्रिनाव नुगासिनो दङ स' नैबेफोरबायदि अबस्था दिनै 4 बोसोर गोदान सरकार फैबाय जोङो स्टेटखौ मा बुंबावनो जोंनि BTC आवनो जितु बेनि डिपार्टमेन्ट मोनसे दङ PHE नि डिपार्टमेन्ट वाटार रिसोर्सेसनि जोंहा EM मानगोनां उकिल बसुमतारी आरो स्टेटनि फारसे बुङोबा जयन्त मल्ल बरुवा बिथाङा PHE नि मिनिस्टार बिथाङा मा खालामदों दिनै बिथांमोना एलायन्सआव दङ दिनै स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि BTC गभर्नमेन्ट मोननैबो जथायै सरकार खुंगासिनो दङ नाथाय 4 बोसोर दिनै जोबनोसै बा 4 बोसोराव हाबफैबाय नाथाय बियो दासिमबो बिदिनो गोग्लैसोनानै दङ आरो JJM नि थ्रुयै थिग बिदिनो गोदान बरवेल खुरनानैहाय मिनि PHE गोबां गायसननायखौ नुदों नाथाय बेफोरबो दिनै बिल्डिं कनस्ट्राक्शनखौ खालामना दोनदों नाथाय बेनि जितु फेसिलिटि बेयो पाब्लिकआ दिनैसिम मोननो हायाखै बेनि सार्भे रिपर्टखौ नायोबा मस्ट इन्ट्रेस्टिंलि जोङो बुंनो हायो दिनैनि समाव जोंनि स्टेट गभर्नमेन्टआबो गोबां फेलियर जादों बेखौहाय मावफुंजोबनायनि बेलायावहाय आरो एक्चुअल सार्भेखौ बिथांमोना बोरै खालामदों न' पाइप कानेक्शनखौ होदों नाथाय बेवहाय दै गनाय गयैखौ बिथांमोना बिसार लायाखै स' बे हिसाबै दिनै अब्लाबो 28 रेंकिंआवसो जोंनि स्टेटआ गोलैदों जितु 17.49% माने हर घर पानी घरे पानी नैबेबायदि मट'जोंहाय नो वान लेफ्ट आउट बेफोरबायदि मट'जोंहाय JJM नि जल जीवन मिशन जल शक्ति मिनिस्ट्रिनि आन्डाराव बे दिनै ओरैबायदि मोनसे सिटुएशन जे ओरैबायदि मोनसे थासारि दिनै बियो जोंनि स्टेटनि आरो जोंनि BTC नि हालोदा आरो बुंनो थाङोबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जितु बे स्किमखौ लन्च खालामनायनि जितु माने एस्टिमेटेड एमाउन्ट बे जाहैदों 3.6 लाख क्रर मोनसे बिराद गिदिर बाजेट नैबे जल जीवन मिशननि थाखाय बेखौ खरस खालामनाय जागोन बा खावसेया खालामबाय नैबे 2024 आव बेखौ
फोजोबनायनि टारगेट नाथाय बेजोंहाय मुलाम्फा जादोंना जोंनि फारसे बेलाफारसेथिं खहा जादों बेबो बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा बरवेल खुरजोबदों जेरै मेरै खुरनाया खुरदों साननैसो दैया गयो आरो थिग बिदिनो साननैसो उनावहाय बन्द जाफिनदों नाथाय बेखौ रिनोवेशन खालामफिननाय रिपेयारिं खालामफिननाय बेखौ फिन खनसे फोसाबफिननाय बेनि स्किम्स हमनाय दंना गैया दिनै बेफोरखौ गायसननानै गालांबाय पाइपखौ बहायना गालांबाय दै गनाय गयैनि बिसार लाग्रा रावबो गैया नै बेफोरबायदि अबस्था स' रायजो राजा नोंथांमोनावबो बेफोरबायदि अबस्था जादों नामा बा जायाखै नैबेनि फारसे नोंथांमोना मा बुंनो सानो दिनै टपिकआ एसे आलादा जाहैदों आङो पलिटिक्सनि बागै स' दिनैनि भिडिअनि फारसे नोंथांमोना मा कमेन्ट्स खालामनो लुबैदों कमेन्ट बक्सआ जेब्लायबो अपेन आसा खालामदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै गावनि भेलुएबल कमेन्ट्सखौ आंनि चेनेलनि थ्रुयै फोरमायहरगोन होननानै स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय